मोनफा मोननै इस्यु फैबाय थानो नागिरो बे बर' बिजोङाव एखमबा जायो जोंहा फोरोंगिरि गैया एखमबा बिजाब सफैया दा जोंनि मानसिफ्रा मा सानो बेखौ हारिनिफ्राय सोमजिनाय प्रब्लेम होननानै सानो बे मोनसे हारिनिफ्राय सोमजिनाय प्रब्लेम नङा बे जाबाय मोनसे पलिटिकेल इस्यु बेखौ जों सल्भ खालामनोबा जों पलिटिकेलि सिथाबनानैसो सल्भ खालामनो हागोन जों सरकारखौ नारसिननांगोन जोंनो बर' बिजोङाव बिजाब नांगौ जोंनो बर' बिजोङाव फोरोंगिरि नांगौ होननानै बिनि सोलायै जोङो मेल मिटिं खुंनानै गथ'फोरखौ बर' बिजोङावल'सो होमबासो हारिया जौगागोननो गथ'फोरखौ बर' बिजोङावल'सो होमबासो हारिया सिनायथि जागोननो बेफोरबायदि सांग्रांथि होबाय थाबाल' जोंनि हारिया सिनायथि जानाय नङा बे टटेलि रं बेखौ सल्भ खालामनोबा जोङो खुंथायखौ नारसिननांगोन खुंथायखौ नारसिनबासो बे सल्भ जागोन दिनै आं दाखालि नुनो मोन्दों GI मोनबाय बर'फ्रा बिराद दुगा जाबाय बेखौनो बेजों बेसेबांबा जौगाबाय होननानै सानबाय खोमा बिथांमोना हारिखौ बेयो बेसेबांबा गिदिर मोनसे बर' हारिनि थाखाय एचिभमेन्ट नङा जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो दाखालि आं नुबाय अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोनबोनाय मानु बाकेर गोदोनायाव आर'नाइ लानानै बिथाङा मिडियानि सिगाङाव इन्टारभिउ होदों बेखौनो बिराद बर'फ्रा शेयार खालामबाय बिथाङाबो आर'नाइखौ सिनायगोन ना सिनाया बोरैबा लाखो बेखौ जों मिथिया ओरैनो शेयार खालामलाबायबाय दा बेयावनो जोंहा बिराद गोग्गानाय दं होननानै आं सानो नाथाय जोंहा जौगानोब्ला बर' गिदिर गिदिर स्पर्ट्समेन नांगोन दिनै हलिचरन नार्जारिखौ सोरबाया नोंथाङा फुटबल गेलेनाङा हारिनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय नोंथाङा खाम दामग्रा जानांगोन होनबा बिथाङा हारिनि सिनायथिखौ लाखिनो हागौमोन नामा गोजौ लेभेलाव आंनि बुंनांगौआ एसेनोसै समनि आंखालनि थाखाय आं बुंजोबनायासै गोजोन्थों हाइनेस केस जों भुगिनानै दं भुक्तभुगि नों खुलुमबाय बयखौबो हेल' jwbwt चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबाय मैयाहाय आङो मोनसे भिडिअ नुदोंमोन आदा अफ्रि बिथांनि चेनेलाव सोरबा सासे व्यक्तिया फेसबुकआव आरोना माने कमेन्ट्स हरदों मानोथो बिदि मावो होननानैहाय माने बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सार्भिस मावो एन्ड दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे बिथाङा मा नुहुरनानै बेबायदि खोथाखौ बुंखो दिनै बिथाङा जि प्लेटफर्माव बा जे साख्रिखौ मोननो हादों बा बेखिनिखौ लानो हानाय मोनसे खाबु जे मोनदों बेबायदि परिस्थितिखौहाय जोंनो सोर लाबोना होफैयामोन गिबियावनो बे बाथ्रा आरो बेनि बागै गोबांथार बाथ्राखौ जोंहा अफ्रि दैमारि आदाया बुंखाबाय दा बेखौबो आङो फंनैसो बुंगोन बेनिफ्राय दा साननैसो मा जागासिनो दङ नोंथांमोना हयथ' नुबाय जानांगौ गोबांथार निउस मिडिया चेनेल ससियेल मिडियायावहाय गोसारगासिनो दङ इभेन माने मोनसे सल'बो ओंखारबावबाय नोंथांमोना राइट जाज खालामदों बेनो जाहैबाय ट्रेडिंखौ लानानैहाय स' ट्रेडिंखौ लानानै बिराद मोनसे गिदिर स्केम जादों आरो मोनसे मिसकनसेपसनबो मोनसे जे ट्रेडिंखौ ओरैनो खालामोबानो बयबो बिराद फैसा खामायनो हायो बेबायदि नङा लजिस्टिकखौ जोङो आन्डारस्टेन्ड खालामग्रोनांगोन बे माबोरैहाय थांदों ग्राफ रिडिं रोंग्रोनांगोन स' आंबो इभेन ट्रेडिंनि बागै एख' नलेज गैया बेनिखायनो आं बांद्राय गोबांथार बुंनो सानाखै बाट बेबायदिहाय सोरबा जुदि ओरैनो जानला मेनला उइदाउट इनफरमेसन बा बेबायदि नलेज गैयाजासे ट्रेडिं खालामदोंबा दिनै अनलाइनाव गोबांथार मोनसे माने ट्रेडिंनि बागै नोंथांमोनखौ फोरोंनाय बा पेडबो दङ प्रमोशन खालामनायबो दङ जे जइन खालामबानो नोंथांमोननो माने ट्रेडिंनि फुल कर्स होगोन माबा होगोन बेबायदि एथ' सहज नङा बाट मोनसे राफलि मोनसे एस्टिमेट खालामनाय जायो बा मोनसे केलकुलेसन दङ जे 100%आव 90%आनो ट्रेडिंआव फेल जायो स' 10%आल' बेबो एक्सपार्ट्सफोरा दा बेनिखायनो बे गेजेरावनो मोनसे ट्रेन्डिं जादों जिहेतु बिराद मोनसे बिराद गिदिर मार्केट कभार खालामदों बिथांमोना ट्रेडिंखौ लानानैहाय स' बयबो फिसानिफ्राय लानानै बहुत गोजौ लेभेलसिम बयबो माने न' डाउट फैसाया सोरनो नाङा नङा होमबा दिनैनि समावहाय टाइम सेभिं मोनसे सोलिगासिनो दं रेस कम्पिटिशननि समावहाय बयबो मोनसे फार्स्ट इनकामखौ लुबैयो स' नैबेयावनो माने सोरबा बायदिया गाब्र'हैदों मोजां प्लेटफर्म मोनाखै बेबायदि मोजांबो दं गाज्रिबो दङ नङा होमबा बेनो ओमफ्राय दा सुमिबराह सासे आर्टिस्ट बिथाङा एक्ट्रेसबो एक्टरबो सिंगारबो बेबायदि स' हटेल एकदम लाक्जारियास हटेलाव जादों हाबाया around 3 crores ना मा सामथिं माने लेंनाय फंबाय बिशाल होननाय मुंनि बिथाङा बे सुमिनि हाबाखौ स्पन्सर खालामदों जाहैबाय दा बेफोरो दिनै सोराङाव फैबाय माने गासैबो स्केमनि थाखाजों बिथांमोना मोनसे लाक्जारियास
न' बां बायदिसिना विला सिला एपार्टमेन्ट बेबायदि लादों लाक्जारियास गारिफोर श' खालामदों हाबा खुंदों बेबायदि आरोना स' बेबायदि आरो स्वप्नानिल दास होननाय बिथांखौबो लिगेल मोनबाबो बिथाङा मोनसे इनस्टिट्युटबो खुलिदोंमोन डिब्रुगड़आव ओमफ्राय दा रिसेन्टलि गुवाहाटियावबो खुलिदोंमोन स्वप्नानिल दासनि जे एकाडेमि बा इनस्टिट्युटखौ गुवाहाटिनि मोजाङै होनाय दङ बेयाव नुनो मोनगोन दा बिथाङाबो सोरनिबा फाव फान्देनायावहाय जेलाव हाबफानो गोनां जादों आरो गोबांथार जोंनि बर'फोरनि जोंनि बिटिआरनि खौरांखौ बुङोब्ला बिपिएफजों इउपिपिएलजों माने खुसखावास सोलिगासिनो दं होननानैहाय जोङो माखासे आसामनि निउसावहाय नुनो मोनो बिथांमोननि टाइटेल्स हेडलाइन्सखौ नायोबा इभेन जोंनि बर'फोरनि माखासे इउटुब चेनेल्सफोराव नायोब्ला प्रमद बर'जों हाग्रामा महिलारिनि गेजेराव मा सोलिगासिनो दङ इउपिपिएलजों बिपिएफ एकदम जइन जाथारसिगोन नामा बेबायदि बिराद सावरायनाय जागासिनो दा खोथाया बे नङा जे बिपिएफजों इउपिपिएलजों गोरोबलायनाया जागोन जाया बे बाथ्राखौ गुबैसिनाव जाय बिथाङा लाबोजेनदोंमोन जेनेबा बिथाङा माहारियारि आफादनि सासे दैदेनगिरि बर्तमाननि दा बिथाङा बेखौ ओरैनो मोनसे पस्ट होना दोननानैहाय बेखौ फोसावनायजोंल' दिनै बेबायदि दावरावजोंल' दिनै सलिउसना फैनाय एक्चुअलि बिथाङा मा स्टेप लामारदों स' मोजां बर्तमान मोजां सावरायनाय सोलिगासिनो दंबा जोबोद मोजांनि बाथ्रा खिन्थु बे मोजाङानो उनाव जुदि गाज्रि साइड लाहैयोब्ला दिनै सासे स्टुडेन्ट मोनसे स्कुल फांसन बा कलेज फांसनावहाय डिबेट कम्पिटिशन बा बेबायदि मोनसे टपिक पिक खालामनानै बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो आरो डिबेटआनो बियो स' नैबे डिबेटआवहाय सासे फरायसाया जोबोद मोजाङै मोनसे बाथ्रा बुंदों दिनै जोंनि बर' बिजोंखौ लानानै गोबां गुलाय गुजाय मानो गुलाय गुजाय दिनै बर' जानानै बर' मिडियामाव फरायाखै बर' जानानै दिनै बर' बिजोंखौ फल' खालामाखै बा बिमा बिफाया फाथायहराखै दिनै बर' बिजोङा बेनि थाखायनो गोलैसोदों बा जोङो बाट बे नङा प्रेक्टिकेलि बिथाङा बुजायदों जोबोद मोजाङै बिथाङा बुजायदों स' बेनिखायनो बर' बिजोंखौ जुदि गोजौसिम लांनो लुबैदों बा बर' बिजोंखौ जुदि डेभेलप खालामनो लुबैदोंब्ला जोङो खुंथायखौसो नारसिननांगोन राइट पइन्ट आरो बिराद भेलिड पइन्ट बियो दिनै जोङो खुंथायखौसो जोङो नारसिननांगोन खुंथायनि सायावसो जों दिनै सोनारो बेनिखायनो बर' बिजोङाव दिनै उमुक थुमुकआ फरायाखै बे सलिउसन नङा नाथाय दिनै बर' बिजोंखौ लानानै दिनै जोंनि खुंथाया बेसेबां इम्पर्टेन्स होदों नैबेसो इम्पर्टेन्टआ बर' जाथिखौ लानानै दिनै जोंनि माहारियारि आफादा बेसेबां सिरियास बेबो मोनसे पइन्ट आरो बर' हारिखौ लानानै दिनै जोंनि खुंथाय गोहोआव थानाय बर'नि दैदेनगिरिफोरा बेसेबां सिरियास दिनै बर' हारिखौ लानानै दिनै अपोजिसनाव थानायनि दैदेनगिरिफोरा बेसेबां सिरियास नैबेसो मेटार खालामगोन दिनै जोंनि गेजेरावहाय मा जानांगौ आरो मा जानाङा बर' हारिखौ लानानै दिनै जों रायजो राजाफोरा बेसेबां सिरियास जों बेसेबां अवेर दङ थिग बेबायदिनो दिनै जेब्ला गासिबो स्टेबल जायो मोजां जायो अब्ला बयबो गाव गावनि लामा खारो नङा होमबा थिग बेबायदिनो दिनै अजय मुंनि सासे फेसबुक पस्टआव हरनायखौहाय दिनै अफ्रि आदाया गावनि चेनेलनि थ्रुयै बिथांनि मेसेज हरनायखौ दुखु फोरमायदों दा बे बाथ्राया बेनो जे दिनै बिथाङा बे खाबुखौ बोरै मोनखो आं सिम्पलै बुंगोन आं बांद्राय लेन्थिबो खालामा सिम्पलै बुंगोन दिनै बै CISFनि साख्रि बा जियानो पेरामिलिटारि फर्सनि आर्मि पुलिस जिखुनु साख्रि बेफोराव थांनायनि बेबायदि खाबुखौ बेबायदि परिस्थितिखौ सोर लाबोनानै होखो बै बिथांमोनानो जायनाखि दिनै गावनि व्यक्तिगत बा इन्डिपेन्डेन्ट स्वार्थनि थाखाय नङा एखे दिनै बिथांमोनाबो हाथियार हमदोंमोन एखे दिनै बिथांमोनाबो हाग्रा बंग्रा खस्थ' जानांदोंमोन अखा बांखा दिनै बिथांमोना नेवसिगारनानै दिनै जों गासैबो साफ्रोमनिबो समस्याखौ समाधान मोनसे समाव जोङो खालामनानै होगोन बा जागोन जोंनि हारिनि गेजेराव मोनसे गेरेमसा हारि जोङो दानो हागोन नैबे सिमांजों बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावदोंमोन फंबाय हारिनि जिथु नांदों जोङो हारिनि थाखाय नांनाय समाव हारिया खस्थ' मोनफाखागोन दिनै जोंल' नङा दिनै गुबुन सोरबा बेलेग हारिया गावसोरनि हारिनि थाखाय बेबायदि नाङोब्ला बिथांमोना बेबायदि दुखु खस्थ'खौ सहाय खालामनो गोनां जायो दा नों फंबाया दिनै CISFआव साख्रि मावदों जोबोद मोजां बाथ्रा नाथाय बे खाबुखौ सोरखो दिनै जाय बै बिथांमोना गावनि इन्डिपेन्डेन्टनि स्वार्थखौ सानालासिनो गावनि न'खरनि बाथ्रा सानालासिनो दिनै बिथाङा एज आ होल जोंनि बर' बिमा गासैबो जाय बिनि फिसाफोर बिसोरो उदां जानो हाथों मोनसे समाव होननानै बिथांमोना बेबायदि हाथियारजों दैदेनदोंमोन बा बेबायदि आन्दलनफोरा जादोंमोन जायनि जाहोनाव बिथांमोना बेबायदि खामानि मावनो गोनां
जादोंमोन बेनिखायसो दिनै नोंथाङा आलो गोजोनै सुख सान्तियै दिनै इन्टारभिउ बायदिसिना दिनै बर' हिसाबै नोंथाङा सिनायथि मोनदों बर' हिसाबै दिनै नोंथाङा परिचय लानो हादों आरो दिनै बर' बिजोंजों दिनै नोंथाङा एसेब्लाबो दिनै माबा मोनसे प्रफिटखौ लानो हादों बेफोर सोरनि होनाय दिनै बिथांमोन बायदि भलुन्टारिलि ओंखारबोनाय जोहोलावजोफोर गैयामोनब्ला दिनै जोङो हयथ' आं दिनै इउटुबखौनो खालामनो हानायनि अबस्थायाव इउटुबाव दिनै नोंथांमोनजों बे मेसेजखौ शेयार खालामहरनो हानायनि कन्डिशनानो थाहैनाय नङामोन बा नोंथांमोना दिनै मबाइल लानानै बा टेब्लेट लेपटप बायदिसिना टिभि स्क्रिनफ्राव आरामै जनानै दिनै आंनि कन्टेन्टखौ दिनै नायनो हानायनि समबो थानाय नङामोन सेरखाय बेरखाय जोङो खारथिंलाबायबाय थानो गोनां जागौमोन नंगौना नङा दिनै ओरैबायदि सुख जोंनि गेजेराव अब्लाबो दिनै सानैसो बेबायदि बेक्ति थामारो जायनाखि माने गुदि गैया बिजौ गैया बाथ्राफोरखौ दा नैबेनो आरो बेनिखायनो दा ज' जानाय जायो बाथ्राया प्रेक्टिकेलि दिनै प्रेक्टिकेलि बिथाङा दिनै इन्टारनेटनि थ्रुयै गावनि मेसेजखौ फोसावहरबाय नाथाय फिजिकेलि बेफोरखौ मोगथां महर मला मोनहोगोन रायजो राजाफोराथ' नो डाउट बिथांमोना रेडि ज' जायोब्लानो बिथांमोनाबो ज' जागोन रेडि नाथाय माहारियारि आफादनि दैदेनग्रा हिसाबै नोंथाङा दिनै माबायदि स्टेप्स लादों बेखौ जों नेनानै दं बयबो नेनानै दं दिनै खोनासंनो लुबैदों नोंथांनि खुगानिफ्राय दिनै एक्चुअली नोंथाङा जोंनि माहारिखौ लानानै बेसेबां सिरियास ना गाबोन बले बिसायख'थिया जोबखांबा आरो नोंथाङा सुरखौ सोलायफिनगोन नामा नैबेखौसो जोङो दिनै मानो गियो होनना बुङोब्ला दिनै खनसे नङा खननै नङा दिनै जोङो गोबांथार उदाहरन होनो हायो दिनै नोंथांनि सुर सोलायनायखौ नाथाय आफाद हिसाबै जोबोद स्ट्रं नाथाय आफादखौ दैदेनग्रा दैदेनगिरिनि थाखायसो जोङो माब्लाबा समावहाय लोरबां जानो गोनां जायो बेखिनियानो आंनि दिनैनि भिडिअ'आव शेयार खालामनो गोनाङा मेसेजआ नोंथांमोनजों आरो भिडिअ'आवहाय माबाफोर जुदि सिरियासलि माबा मोनसे दुखु मोननाय बाथ्रा फोरमायफ्लांबायबा आङो निमाहा बिबाय आरो स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ नैबेसेयावनो आङो फोजोबथ'बाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा आसा खालामदों साबस्क्राइब खालामना लागोन एन्ड भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' टिल देन स्टे टिउन